गामिया दे दुमबाजार हाजिरागुरि दुमबाजार हरावहाय मा जादोंमोन हरावहाय माने 2टासिमाव बे मैदेरा फैदों सोनाबनिफ्राय फैनानै बे जोंनि स्कुलनि आवथाय माइरं दोनग्राखौ न'खौ बोफायजोबनानै जादों मोनसे माइरंखौ बेग मोनसे लानानै थांदों खाथियावबो फैनो हाया मैदेरा मैदेरा मासेल' बिराद गिदिर दा बेखौहाय जोङो एकदम फैबाय थायो सानफ्रोमबो दा बेखौ जोङो खुनुरुखुम ओरैहाय फेंखुवासिम होना दोनहरनो हादों दा बेखौहाय जोङो सरखारनाव एसे आसा खालामदों बे न' सिफायनायनि उनाव माने खहा जालांबाय बिराद खहा जालांबाय सिगांबो खहा खालामखादों गय बागान साफा आरो हनै दुब्लियाव फैयो माइ ओंखारनो जायो गाग्लिजोबो दा बेखौ नैबे सरकारा जेबो थिरांथा लाया फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय प्रटेक्सन होदोंना होआखै दा नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टआबो बै बाराव होनदोंमोन जों नायगोन दासिमबो गैया प्रटेक्सन होआखै दिनैनि खहा खालामनायावहाय मानसिनि माबाफोर खहा जादों नामा मानसिथ' जेबो खहा जायाखिसै माने न' थांबाय सरकारनि सम्पति माइरं दैरं थोरसि लथा नैबेनो